खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। नायगिरि नोंथांमोननो जों खायसे गोनां रादाबखौ होनो आखायाव लाबाय। बाक्सानि सिमलायाव रिंकी मुसाहारि मुंनि सासे फरायसानि एडमिट कार्डआ गोमादों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बेदबारि गामिनि रिंकी मुसाहारि मुंनि सासे फरायसुलिनि अरिजिनेल एडमिट कार्डआ थांनाय 2020 मायथाइनिफ्राय गोमानानै दङ। एडमिट कार्ड गोमाजानाय नखरा फोरमायनाय बादिब्ला फरायसुलिया SSC अनलाइन एप्लाइ खालामनानै फैनायावनो गोमादों आरो बे गोमानाया बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमलायाव गोमादोंमोन। अदेबानि गला एबा बबेबा हटेल नङाब्ला लामाफोराव एडमिट कार्डआ माबोरै गनानै गोमादोंमोन फरायसुलिया बेनि जेबो उदिस मोनस्लाबाखैसै। मख'नो गोनांदि बे एडमिट कार्डआ सोरनावबा थांफ्लांदोंबा एबा सोरबा मोनदोंब्ला खोन्थाहरनो थाखाय फरायसुलिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। सुलाद हरनाय एबा हेफाजाब नं 8472874464 एबा 9864954645। गोमानाय एडमिट कार्डनि रोल नम्बर 0820365, रेजिस्ट्रेशन नम्बर 03RV02030404801, आनजादसालि नं B14082। फरायसुलिनि मुं रिंकी मुसाहारि, बिफानि मुं रामेश्वर मुसाहारि, बिमानि मुं सुमति मुसाहारि, गामि गोदान बेदबारि, लासो बेदबारि, पिन नं 781327, जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम। बेखिनियावनो नायगिरि नोंथांमोननो जों ब्रेकिं निउस होनो नागिरदों। जेम्स मुसाहारि आरो गेमस्रि दैमारिखौ गावसोरनि गाज्रि आखुथायनि थाखाय बिसानिफ्राय थिखानाय गैयै समसिम लोगोसे बर' सावथुन मुलुगनिफ्राय सानैखौबो बोख्लायनानै दोननाय जाबाय। सानैखौबो बोख्लायना दोननायनि थिरांथाखौ मैया अदालगुरियाव जालांनाय बिसानि मोनसे मेलाव लानाय जायो। बे खोथाखौ मोनथिनो होयो बिसानि आफादगिरिया। गोबाव समनिफ्रायनो नेबाय थानाय मोनसे थिरांथाखौ दिनै रायजो राजाफोरा मोननो हाबाय। बेनि उननि रादाबाव दङ बिजेपि राजखान्थि दोलोआव गोबां मानसिफोरा आखाइ हमफैदों। थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार मण्डलनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन दोलोनि गाहाय मावख'गिरिफोरजों लोगोसे प्राइमारि आफादफोरनि सोद्रोमाफोर, BPF UPPL दोलोनि गोबां अनजिमानि सोद्रोमाफोरा बिजेपि राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैनाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि BPF दोलोनि दालाइसा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन गसाइगाव जिल्लानि आफादगिरि मुस्रि जेल सिंह बिथाङा बे BPF दोलोखौ नागारनानै दिनै बिजेपिआव फैनानै आखाइ हमफै आरो बिजेपिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। प्राइमारी নহয় মই আগতে বুঢ়াচাৰা প্ৰাইমাৰী হিচাপত ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আছিলোঁ। বুঢ়াচাৰা প্ৰাইমাৰী ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আছিলোঁ। এতিয়া ভাৰতীয় জনতা পাৰ্টিত যোগদান কৰিলোঁ আৰু এতিয়া এইটো কাৰণে ভাল লাগছে আৰু বিজেপি আহি এইটোৱে আৰু মই মানে এতিয়া BPF আৰু চৰকাৰো নাই দেখোন, এইটো কাৰণে আহিলোঁ আৰু বিজেপি জনতা পাৰ্টি হিচাপত তাতে কাম কৰিবলৈ আৰু এইটোৱে আৰু आङो आगोलहाय जाहैबाय खासियाबारि प्राइमारि BPFनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि। गोबाव सम आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि BPFनि जानानै खामानि मावबोदों। ओमफ्राय बिनि दिनैनि जे मित्रजोट सरकार, बे मित्रजोट सरकारखौ आङो मोजां मोननानै BPFखौ गारनानै एबा नागारनानै दिनै आङो जइनिं जाबाय। लोगोसे आङो गासैबो गामिनि बा प्राइमारि गासैबो गामिनिफ्राय बेनिफ्राय एसे जाथबनाखि BPF जों थाबोदोंमोन, बे BPFखौ गासैबो लेंनानै बा बिथांमोनाबो जागजमगै बिजेपिखौनो मदद होगोन। फैगोन समफ्रावहाय जों बिजेपिजोंनो ज' मिलायनानै मित्रजोट सरकारजोंनो खामानि बा डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ ज'यै मावलांगोन होननानै दिनै माने गोसो मोदोम जिउ होनानै जोङो दिनै बिजेपिखौनो डाइरेक्टलि सापर्ट होननानै जों जइनिं जाफैदों। सासे BPFनि गोख्रों मावथिमोन, नाथाय दिनै नोंथाङा बिजेपियावहाय जेनेबा आखाइ हमफैबाय, बेनि मेन जाहोना मा? नंगौ, आं सिगां आङो BPFनि सोरजिजानाय बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि सासे गायसनगिरिमोन जुमदुवार ब्लकनि। दा फैनानै आङो नै दासिमावबो जुमदुवार ब्लक BSUनि आफादगिरिमोन। दा जा नुबोयो आं नैबे
परिबेसखौ माने जोङो जेनाखि गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं रुलिं गभर्नमेन्टआव थानानै खामानि मावनाया साबसिन होननानै आं सानदों आरो दा बेखौनो आङो सिन्थाधारा खालामनानै दिनैहाय आङो जुमदुवार ब्लकनि BSUनि बिबाननिफ्राय एंगारबोनानै दिनै आङो BEPआवहाय गोख्रों खामानि मावनो दिनै आं ओंखारबोदों। नोंथांजों साबेसे फैखो? आंजों फैनाया आं दिनै सासेल' दं ओमफ्राय जोंनि बुरासारा आरो फ्राय जुमदुवार ब्लकनिनो गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय एबा BCDCनिफ्राय फ्राय जोंनाव 1200सो टटेल जमा जादों दिनै जइन जादों आंजों लोगोसे दा आंबो बुरासारा प्राइमारियावहाय दिनै आङो बाहागो लाफैनानै बाव जइन जाफैदों आरो फैबावगोन लोगोसे आंनि जुमदुवार ब्लक BSU लाइननि गोबां आंजों रायलायनानै दोननाय दं बिथांमोनखौ आं बुंदों आं थांग्रोनि आं थांनानै माखासे जिनिसखौ आं रायलायनानै नोंथांमोनखौ आं लाबोजोब होननानै आं खोथा होनानै दं आरो नोंथाङा दा BPF हिसाबै दा BPFआव मा BPFनि जे राजखान्थि बे राजखान्थिया लोरबाङाव गोलैबाय नामा? जुमदुवार हिसाबै नोंथाङा सैथोखौनो सोंदों निस्सय सिगां माखासे जोंनि BPFनि वार्कारफ्रा हयथ' जोंनिनो जों देरहाहरनाय रेवरा सार बिथाङा सिगाङावनो सिन्थाधारा खालामनानै BJPआव फैदों आरो सारनि लोगोसे माखासे बिथांमोननि गोख्रों मावथि दा सारनि टिमावनो आंबो सासे गोख्रों मावथिमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय आङो फैफानो हायाखै बिथांमोनजों नंगौ निस्सय आंनि फैनायावहाय जुमदुवार ब्लकआवहाय BPFआव मोजां गोहोम गोग्लैगोन बेखौ आङो 100% बुंनो हायो आरो मानो होनबा दा जोंनि जुमदुवारावहाय जों नुदों BPFआव जेनाखि गोख्रों खालामनांगौ BPFखौ बेबायदि लिडारा BPFआव फ्राय गैला दा बे गोख्रों खालामथावथाव BPFखौ गोख्रों खालामथावथाव लिडारा फ्राय दिनै जोंनि BJPआवहाय गासिबो दंजोबो आरो बे बुब्लियावनो रेवरेवा नार्जाहारिया बुङो दि BJP दोलोआ सेन्ट्रेल दोलो जानायखाय आरो गोबां जौगानाय हाबाफोरखौ UPPL दोलो आरो BTR सोरखारजों मावलांगोन बेनिखायनो रायजो राजाफोरा BJP दोलोखौ मोजां मोननानै दिनै ज' आखाइ हमफैदों होननानै बुंथियो। मा थांखिजों रायजो राजाफ्रा हाबफैदों होननानै नोंथाङा सानो? जों मिथिगौ पलिटिक्सनि गाहाय उद्देश्यआनो जौगाखांनाय गासिबो पृथिबिनि मानसिया गावबागाव राजनितिकआव मदद होनानै खामानि मावो जौगाखांनाय लुबैनानै बयनिबो उद्देश्यआ सरकार दानाय जौगाखांनाय खामानि मावनाय दा दिनै जोंनि गेजेराव जेनेबा BPF दंमोन थांनाय 15 बोसोर सरकाराव दंमोन दा नै बिथाङा सरकार दानो हायाखिसै दा दिनै बिथांमोना मा खालामदों अल्टारनेटिभसो नायदों सोर पार्टिजों थायोब्ला गावसोर सान्थि भाबै गावसिनि गोसोनि साननाय मथे खामानि मावनो हागोन गावसिनि गेजेराव गोजोननाय लाबोनो हागोन गावसिनि गेजेराव जौगाखांनाय लाबोनो हागोन बेखौ साननानै बिसोर दिनै थांखि लादों जे BJPआवनो जइन खालामनानै जों जयैनो खामानि मावलांसै बिथाङा थांखि लादों जों बुंदोंमोन पाब्लिकफोरखौ जोंनाव दा जिहेतु नोंथांमोना BPFआव थानो गोसो गैलाब्ला जोंनाव मोननै अल्टारनेटिभ दं मोनसे जाबाय UPPL लकेल पार्टि मोनसे जाबाय BJP नेसनेल पार्टि नोंथांमोना जेराव गोसो बहाय जइन लानो हागोन जों बुङा नोंसोर रायजोफोरखौ जों बुङाखै नोंसोर BJPआव फैथारनानै जों बुङाखै दा दिनै बिथांमोना जे सिन्थाजों फैदों बिथांमोना बुंबाय ना जों UPPआव थांला BJPआव थानोसै बहाय थानानै मावनायाबो UPPआव मावनाय जागोन दा बे हिसाबै बिथांमोना दिनै BJPआव जइन खालामदों आरो बिथांमोना लुबैदों जे UPPआ BTCआव सालायदोंब्लाबो आसामाव जोंहा BJPनि सरकार आरो दिल्लीयावबो BJPनि सरकार बे हिसाबै बिथांमोना साबसिन गोजौआव थानानै खामानि मावनायखौ लुबैनानै दिनै BPFआव गारनानै बा GSPखौ गारनानै बिथांमोना दिनै BJPआव जइन खालामदों। बेसेबांसो सुबुंफ्रा दिनै जइन जादों? दिनै बेहाय 11 जन बेहाय बर' राभा आदिबासि मुस्लिम नेपालि आरो गुबुन गुबुन पार्टि मानसिफ्रा जइन खालामबाय। मोनबे BCDC गासै 3 BCDCनि मानसिफोर बेहाय जइन खालामदों। आथिखालाव जोंनि बे BTR सरकारा जे BJP आरो UPPL एलायन्स सरकार लादों जोंनि बे जइन सरकार एलायन्स सरकार BJP UPPL आरो GSP बे सरकारा दिनै 8 मासल' जादों ओमफ्राय जों थांनाय फ्राय 1.5 बोसोर बिराद माने जुद्ध थानाय बादि जादों बे कर'ना भाइरासनि थाखाय जेबो मावनो हायाखै दा दिनै जोंनि बाजेटआनो जोंना दिनै BTCनि बाजेट 100 कोटिनि बारा दानजानाय जादों मानि थाखाय दानदों नैबे कर'ना भाइरासनि थाखाय दा जायनि थाखाय जों फैसा थाखा जेरोखोम जों मोननो हायाखै आरो दिनैसिमबो जोङो बे समस्यानि थाखायनो
नै दाख्लैसो स्टेट बाजेटआ जानानै थांबाय इलेक्सननि उनाव दा दिनैसिमबो जोङो जिखौ मोननांगौ फैसाखौ मोनथ'नो हायाखै डेभेलपमेन्टखौ जों दाबो स्टार्ट खालामनो हायाखै नाथाय जों पलिसि खालामबाय थादों जाहाथे खुनु जनगोष्ठियानो बे बिटिसिनि जे डेभेलपमेन्ट पलिसि बेनिफ्राय बारग'आ बयबो एसे एनैबाबो जाथि हिसाबै समाज हिसाबै एरिया हिसाबै डेभेलपमेन्टखौ मोनो बेखौ जों नाजागासिनो दं आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ जेसेबां खस्थ' खालामगासिनो जों नुदों आरो बिथाङा जोंनि बिटिसिआव जौगाखांनाय लाबोनो थाखाय गासिबो जाथि माहारि जौगाखांनाय लाबोनो थाखाय दिल्लीयावनो होन आसामावनो होन बा जोंनि गेजेरावनो सान हर खारै रायलायबाय थादों जाहाथे जों गासिबो डेभेलपमेन्टखौ लाबोनो इन्डास्ट्रियानो होन एग्रिकालसारानो होन इडुकेसनानो होन जाहाथे मोनसे गोदान सोलायनाय लाबोनानै जों मोनसे आमुल परिबर्तन लाबोनानै जों जोंनि बे बिटिसिखौ जौगाखांनो थाखाय नाजाबाय थादों आरो दिनै बे प्रमद बर' बिथाङा गोसो एखेबारे होसारनानै खामानि मावगासिनो दं जों आसा खालामदों जों रायजो राजाफोरखौ सहाय खालामनांगौ आरो दा माबा मोनसे मोननाय मोननैखौ लाना जों खर' साननाङा निस्सय मोनगोन 6-7 मासल' जादों दा जेबो होनो हाथ'नाय जायाखै बेखौ बानानै थानानै मानसिफ्रा जाहाथे गोसोआव दुखु मोना आं खावलायदों जों सिस्टेम खालामगासिनो दं बे सिस्टेमा मोजाङै जाब्लानो निस्सय बयबो गावबागाव एरियायाव जौगाखांनाय मोनगोन हय बेक्तिगत'भाबे हयथ' सरकारा बिदि डेभेलपमेन्ट होनायनि माबा गैया स्किम होनायनि माबा गैया थेवब्लाबो जों नाजादों जोंनि बे बिजेपि इउपिएल सरकार बिटिसि सरकार नाजादों जाहाथे बयबो जनगोष्ठियानो बयबो बेक्तियानो माबा मोनसे मोननानै थांनानै थानाय लामाखौ मोननो हायो स्पेसियेलि सामाजिक भाबै जातिगत भाबै जों मोननांगौफोरखौ मोननो हायो जों बेखौ नाजादों गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बेनि उननि रादाबाव दङ इएम अरुप कुमार दे बिथाङा CRPFनि हानजाजों साइकेल सालायनायाव लोगो जाफादों थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव भारतनि 75थि उदांस्रि साननि सायाव लोब्बा लाखिनानै इन्डियान CRPFनि हानजाया आजादी का अमृत महोत्सव जात्रा फालिदों आरो बे उत्सवनि सायाव सोनारनानै CRPFनि सा 25 जोहोलावफोरा जरहाटनिफ्राय साइकेल सालायनानै दिल्लीनि राजघाटसिम थांनो रावना होनायाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि अरुप कुमार दे बिथाङा CRPF साइकेल सालायग्रा हानजाफोरजों लोगोसे गसाइगावनिफ्राय लानानै श्रीरामपुरसिम खमैब्लाबो 10 किल'मिटारसो गोजान साइकेल सालायफायो बे बुब्लियावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुङो दि भारत हादरनि फौजिफ्रा हादरनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमो आरो हादरखौ रैखाथि होयो दा बेनिखायनो दिनैनि आजादी का अमृत महोत्सव जात्रा दिवसआव बयबो हादरनि मिलिटारि जोहोलावफोरनो गाहाम अनसायनाय आरो साबायखर बावहरो बिथाङा लोगोसे आजादी का अमृत महोत्सव जात्रा दिवसआव श्रीरामपुरनि 129 BNCRPF केम्पनि फोथाराव गाजा गोमजायै रंजाथाइ फोरबो लादों आरो 25 सा जरहाटनिफ्राय साइकेलजों दावबायबोनाय CRPFनि जोहोलावफोरखौ बरायनानै मान बावो आरो रोजाबनाय मोसानाय हाबाफारिबो लानाय जायो आजादी का अमृत महोत्सव के तहत CRPF द्वारा आयोजित इस तरह की 4 यात्राएं साइकिल रैली चल रही हैं एक जोरहाट से लेकर के राजघाट नई दिल्ली दूसरी साबरमती से नई दिल्ली गुजरात से और फिर जम्मू से लेकर वंस अगेन राजघाट और एक कन्याकुमारी से अल्टीमेटली सारी की सारी ये यात्राएं 2 अक्टूबर को महात्मा गांधी की समाधि पर इकट्ठे हो रहे हैं और आप समझ सकते हैं कि 75 साल हम लोगों के लिए कितनी बड़ी उपलब्धि है हम आज़ादी के बाद इस आज़ाद धरती पे हम लोग सांस ले पा रहे हैं और इस उपलक्ष्य में मैं आसाम की इस धरती गोसाईगांव की इस धरती को शत शत नमन करता हूँ जय हिंद जय हिंद ভাল লাগিছে और हिंदी में बोलता हूँ क्योंकि हमारे जवान लोग यहाँ पे हैं तो हिंदी समझ में आती नहीं होंगे इसलिए हिंदी में बोल रहा हूँ डोंट माइंड तो सबसे पहले भारतीय नागरिक के स्वरूप में आज बहुत आई फील ग्रेटफुल माई सेल्फ आज हमारे BTR के गोसाईगांव अंचल में अभी CRPF के अप्रोक्सीमेट कितने जवान 25 साइकिलिंग और 25 जवान जोरहाट से रवाना हुआ है और अगले 2 अक्टूबर के पहले दिल्ली राजघाट में जाके उपस्थित होंगे तो
75 साल के 75th इंडिपेंडेंस के अमृत अभियान अमृत आज़ादी महोत्सव लेके जो यात्रा शुरू किया है जवान लोग, हमारे बीटीआर सरकार के तरफ से उन लोगों को मतलब बधाई देता हूँ। और बहुत अच्छी तरह से बिना कोई परेशान से और बिना कोई बीमारी से और बिना कोई तकलीफ से हमारे जवान लोग दिल्ली तक जाके पहुंच सके और एक अच्छा मैसेज हमारे सोसाइटी को दे सके, क्योंकि हमारे जवान लोग देश के लिए जान दे रहे हैं और हम लोग इतने आसानी से रात को हम लोग सो पाते हैं क्योंकि वो लोग हमारे देश की सेवा कर रहे हैं। और जो आज मतलब इनिशिएटिव लेके दिल्ली तक जा रहे हैं, हमारे सामने डीआईजी साहब भी यहाँ शामिल है, हमारे सीओ साहब भी शामिल है, कमांडर साहब भी शामिल है। तो एक अच्छा ऐसा परिवेश जिन मतलब मैं बोल नहीं पा रहा हूँ, मैं खुद भी हिस्सा ले रहा हूँ आज इस साइकिलिंग में। 10-15 किलोमीटर मैं भी साइकिलिंग कर लूँगा जवान लोगों के साथ, ऑफिसर लोगों के साथ। तो मैं यही एक वार्ता मैसेज मैं सोसाइटी को देना चाहता हूँ कि इस 75 साल के आज़ादी के अवसर में जो यात्रा शुरू किया गया है, तो हर आदमी इस जवान लोगों को कोऑपरेट करे, संवर्धना करे और अगले दिन में हमारे देश और भी आगे बढ़ सके और शांतिपूर्ण रहे। यही मैं एक मैसेज राज्य को देना चाहता हूँ। धन्यवाद। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।